खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोबाय नोंथांमोना मिथिखागौ जे दासान्दि ससियेल मिडियायाव मा सोलिगासिनो दङ एबा मा जागासिनो दङ दासान्दि बर'नि माहारियारि आफाद ABSU आरो बर'नि सासे इउटिउबार एनिथिं एमजे बिथांमोननि गेजेराव दासान्दि कन्ट्रोभार्सि सोलिगासिनो दङ बे कन्ट्रोभार्सिया सोरनिफ्राय स्टार्ट जाखो आरो माब्रै आरो माब्ला बे स्टार्ट जाजेना नोंथांमोना बेफोरखौ गासैखौबो मोजाङै क्लियारलि मिथिनो लुगैदोंब्ला अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय मोनसे भाइरेल भिडिअ ड्राग्स फ्रि खालामनोबा जौ जुवा फ्रि खालामनोबा आथिंजों हानजा सुरनानै फोजोबनाय जों ओरैबायदिजों ओरै ड्राग्स फ्रि खालाम जौ जुवा नागारनोबा ज' रेलि खालामबा थांनाय 14 जानुवारियाव क'क्राझारनि कुसुगावआव ABSUनि मोनसे बाजिपाथि एनुअल कनफारेन्स खुंनाय जादोंमोन बेयावनो सासे बर'नि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि साराबो बाहागो लादोंमोन बे हाबाफारियावनो ABSUआ मोनसे इनिशिएटिभ एबा एवारनेस लानाय जादोंमोन मानोना आथिखालाव गोबां लाइमोनफोरानो जौ जुवा एबा ड्राग्सजों गफबना दङ बिथांमोना एबा ABSUनि माखासे सोद्रोमाफोरा बे एवारनेसखौ लादोंमोन साइकेल रेलि होना जेन' माखासे लाइमोनफोर एबा बर'नि लाइमोनफोरा ड्राग्स एबा जौ जुवानिफ्राय फ्रि जायो दा बिथांनि एनिथिं एमजे इउटिउबार बिथांनि भिडिअनिफ्रायनो कन्ट्रोभार्सिया स्टार्ट जायो नोंथांमोना नायनानै लाग्रो जे एनिथिं एमजे बिथाङा बिनि भिडिअआवहाय माबायदि आपल'ड खालामनानै होनाय जादोंमोन जोंहा लरेन्स सार मानगोनां लरेन्स साराबो हानजा सुरफादों थारैनो सैथो गोबां लाइमोनफोरा ड्राग्स फेग्रा मुवा जौ गान्जा भां देनराय मा एक्सेट्रा आरो बै गुफुर बेफोरखौ लानानै बरबाद जादों जों गोबां समनिफ्राय नुबोदों रेलि खालामनाय मानाय नांरावनि भेहिमेन्सफोर नाथाय जायखौ नुबोदों आं बेखौसो बुंनो सानो जे रेलि खालामनानै जों गोबाङावनो होबथानो हानायखौ नुबोआखै जे मोनसे साजेसन होलाय ड्राग्स फ्रि खालामनोबा जौ जुवा फ्रि खालामनोबा आथिंजों हानजा सुरनानै फोजोबनो हायो नामा जोंनि जायगायाव आथिंजों ओरै ड्राग्स फ्रि खालाम जौ जुवा नागारनोबा ज' रेलि खालामबा आरो बेनि थाखाय मा इनिशिएटिभ लानाया मोजां देखो ड्राग्स जायफ्रा अलरेडी एडिक्टेड जाहैयो दा बिसोरनि पक्षे माने ड्राग्सखौ एकबारैनो एडिक्टेड जानाया जाखाबावबाय दा बिसोरखौ नुनानै बेलेगाबो सोलोङोना दा बिनि थाखाय मा इनिशिएटिभ लानाया मोजां ड्राग्स फ्रि खालाम लानायखौ बन्द खालाम होननानै थाबायबा जोबगोन बायदि मोनो नामा नोङो मा खालामनो होनदोंमोन केम्पिं खालामनो एवारनेस प्रग्राम बे प्राणीहाय मोनसे जिनिस जायफ्रा अलरेडी एडिक्टेड जाखाबाय तो बे मानसिफोरखौहाय कन्ट्रोल खालामनाया खुबै मुश्किल बेलाय मोनसे नेशा बुस्थु तो गाछे जुदि माने जादाव बैला गाने जानो लुबैनाय गाने जाबैला गाथारनानै बेबायदिनो एडिक्टेड जायोना तो बिसोरखौहाय कन्ट्रोलाव लाबोनायनि उनावहाय रिहेबिलिटेसन सेन्टार छाड़ा कोनो उपाय गैया बेखौनोथ' आं बुंदों ड्राग्स फ्रि खालाम माबा फ्रि खालामनानै थाबायबाल' जाया आं सानो दा बिथांनि बे भिडिअ आपल'ड खालामनायखौ नुनानै ABSUनि माखासे आफादफोराना बेखौ नुनानै बिनि फिडबेकखौ हरनाय जादों रिप्लाइ भिडिअ हरनाय जादों माने बिनिफ्रायनो कन्ट्रोभार्सिया स्टार्ट जाबोयो दा बिथां एनिथिं एमजे बिथांनि भिडिअखौ नुनानै सालाकाथि दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनिसिम रिप्लाइ भिडिअ हरनाय जादों मोनसे प्रेस मिट खुंनानै आरो बिथांखौ गोबांथार गोख्रों रावजोंहाय बिथांखौ सोंखारिनाय जादों आरो गोबांथार बेबायदिनो बिथांखौ वार्निं हरनाय जादों जे बिथांखौ फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं हरनाय जादों बिनिफ्राय बिथाङा जे सरि बिनांगौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय जादों आरो लोगोसे मा बुंनाय जाबावदों माने जायफ्रानाखि लाइमोन बिनिफ्राय माखासे जायफ्रा पाब्लिक बिथांनि सापर्टार बिथांमोननि सापर्टारफोरखौ मा बुंहरदों माने बिथांनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनांगौ बिनिफ्राय आनफल' खालामनांगौ बेफोरबायदि गोबांथार बाथ्रा सोंखारि हरनाय जादों आरो बेबायदि साफा जायफ्रानाखि एन्टि ससियेल एन्टि ABSU एन्टि हारिनि
मानसिफोरखौ बेबायदि इउटुबारफोरखौ जोङो खुनु दिन आरो जों जायगा होनाय जानाय नङा बिथांमोनखौ जोङो बाध्य जायोबा जों होसोनोबो बाध्य जागोन जोंहा दा बयसो मोनसे खौरां फैदों नोंथांमोना गोबां नुबायदां बे जाहैबाय क'क्राझार जिल्ला जौ जुवा फ्रि खालामनोबा आथिंजों हानजा सुरनानै फोजोबनो हायो नामा जों ओरै आथिंजों ओरै ड्राग्स फ्रि खालाम जौ जुवा लाखांबा ज' रेलि खालामबा आरो दिनै बेनो लास्ट एन्ड फार्स्ट वार्निं बेजों लोगोसे नर्थ क'क्राझार आन्चलिक कमिटि बेजों लोगोसे नर्थ क'क्राझार आन्चलिक कमिटि ABSU बिथांमोनाबो प्रेस मिट खुंनाय जादों आरो प्रेस मिटनि गेजेरजों गोबांथार गोख्रों रावजों बुंनाय जादों बिथांमोना बुंदोंखि थांनाय 2023 मायथाइनि अक्ट'बर दानाव जे 15, 16 आरो 17 बे खालाराव बिथांमोनाबो मोनसे रेलि खुंनाय जादोंमोन बेजों लोगोसे गोबांथार बे रेलियावहाय ना एवारनेस प्रग्राम खालामनाय जादोंमोन बेयावबो बे एवारनेसआव 800निबो बारा बेवहाय सुबुं गमा जादोंमोन रेलि खालामनाय जादोंमोन 140 किल'मिटार बिथांमोना साइकेलजों हान्थिदोंमोन होननानै बिथाङा बुंदों बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना गावनो बे सुंद' भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन मुवानि हेंथायै गोबां हाबा मावबोबाय थानाय जादों जोङो बेबायदिनो मोनसे डाटा खालामदों आरो जोङो फेब्रुवारि मासनिफ्राय अक्ट'बर माससिमाव जों मोनसे डाटा खालामनानै मोननो हादों जों दखरा आफादाहाय जोङो सा 45 जे ड्राग्स एडिक्टेड जानाय जोङो सुबुंफोरखौ मोननो हादों आरो बेनि गेजेराव अभारड'स जानानै जे जिउ गोमानाय जों बेखौबो जोङो मोननो हादों जों बेखौ दुखु मोननानै जों दखरा आफादा नर्थ क'क्राझार आन्चलिक कमिटि ABSUआ जोङो अक्ट'बर दानावहाय 2023 मायथाइनि अक्ट'बर दानावहाय 15, 16 आरो 17 अक्ट'बरावहाय जोङो मोनसे सानथामनि हाबाफारि मोनसे साइकेल सा 800 जोङो सुबुंफ्रा जोङो साइकेल सालायदों सानथामनि हाबाफारि लानानै आरो बेवहाय जोङो गामि गामि जोङो साइकेल सालायनानै जोङो सानथामनि गेजेराव जोङो 140 किल'मिटार जोङो साइकेल सालायनानै गामि गामि जोङो ड्राग्सनि हेंथायै जोङो मोनसे स्ल'गान होदों बेजों लोगोसेनो गोबांथार बर'नि इउटुबारफोर माखासे आरो निउस चेनेलफोर बिथांमोनाबो गोबांथार एनिथिं MJ बिथांनिसिम फिडबेक हरदों बिथांनि भिडिअनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंदों माखासेया थिग जादों माखासेया थिग जायाखै बिथांनिबो जानो हागौ गोरोन्थि दा बिथांनि सायाव बिथाङा आरो गाव फैनानै ना गावनि भिडिअ फैनानै बिथाङा सरिबो बिफैदों दा बेफोरखौ लानानै माखासे मा नामगोन निउस चेनेलफोरा माने अभारद्राय खालामनायखौ जों नुनो मोनदों आरोना अभारद्राय माने एडिटिं खालामनानै बिथांनि भिडिअफोरखौ होनाय जादों बाट आङो ओरैबो नङा आरोना आं जास्ट गेजेराव थानानै माखासे एसे आंनि जेनाखि अपिनियन बायदि आङो फोरमायनो सानदों जे मानसिनि साननाया माने एसे सिस्टेम थायो आरोना सिस्टेम थायो जों सिस्टेमनि गेजेरजों थांनांगौ जायो दा मोनसे ससियेल मिडिया मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जाय प्लेटफर्माव जोङो खामानि मावोब्ला गोबांथार थाखाबो आरजिनो हायो दा थाखा आरजिनायनि खोथाखौ लानानैबो बेयाव गोबांथार बाथ्रा बुंनाय जादों ना ससियेल मिडिया इउटुबा मोनसे ससियेल मिडियानि प्लेटफर्म जायावहाय गोबांथार मानसिफ्रा थाखा खामायगासिनो दं कन्टेन्ट क्रिएटर जागासिनो दं दा रावबो बुंनो हाया दि ससियेल मिडियानिफ्राय सोरखौबा एरगारगोन ना सोरखौबा बिनिफ्राय बयकट खालामगोन बेफोरबायदि जोङो ससियेल मिडियानिफ्राय रावखौबो बुंनो हाया बाट जोङो माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावोबा जोङो डाइरेक्टलि बेखौहाय सोंखारिनो हायो जे बेबायदि ना बेबायदि नङा बेबायदि जानांगौ बेबायदि सिस्टेमखौ जोङो गावजों गाव बुंलायनांगौ आरोना प्रब्लेम सल्भिं जानांगौ जोङो माने प्रब्लेम सल्भिं खालामलायोब्ला जोङो बुजिनो हागोन बाट एसे बेखौ नायोबा ना एनिथिं MJ बिथांनि भिडिअफोरखौ नायोबा बे भिडिअ नायोबा माखासे एसे माने नेगेटिभिटी सिस्टेमावहाय बिथाङा भिडिअखौ बानायनाय जादोंमोन बेनिखायनो आङो बेखौसो एसे बुंनो सानो कि बिथांनिसिम जोङो साननाय हयै बाथ्राफोरखौ बुंनांगौ माने मोनसे बाथ्रा दं मेन लाइक टु हियार एप्रिसिएशन माने गावखौहाय एप्रिसिएशन खालामनायखौ मानसिफ्रा मोजां मोनो माने जाया हमना लादो आङो मोनसे खामानि मावबाय ना आं मोनसे खामानि मावबाय जुदि सोरबा मानसिया आंखौहाय सोरबा मानसिया आंनि खामानिखौ बाख्नायोब्ला आङो बेयाव बिराद माने एप्रिसिएशन जागोन आरोना गोजोननाय फैगोन बाट आरो बेयाव मोनसेया सोरबा आंनि खामानिखौ आखाइ खबोबा आं बेवहाय बांसिनै गोजोननाय फैबावगोन दा बेबायदिनो ना जोङो बेबायदिनो माने मेन लाइक टु एप्रिसिएशन जुदि मोनसे ABSUआ मोनसे प्रग्राम खुंबाय ना प्रग्रामनि गेजेरजों गोबांथार खामानिफोरखौ बिथांमोना मावफुंबाय ना थिगबो जाबाय दा एनिथिं MJ बिथाङा बेवहाय गावनि चेनेलाव फैनानै बेबायदि मोनसे फान टाइप भिडिअ लाबोनानै बियो माने माबा मोनसे बिनिफ्राय साबसिन ना
ABSUआ जे प्रग्राम लाबाय बिनिफ्राय साबसिन बियो मोनसे राहा दिहुननो हागोन नामा दा बेबायदि सिस्टेमाव थांनानै बिथाङा भिडिअखौ बानायबाय मानो होनना बुङोब्ला बिथांनि भिडिअ नुगोन नोंथांमोना माने बेबायदि आथिं गानानै रेलि होनानै जोङो बेखौ माबा खालामस्लायस्लाय ना बेबायदि दहरना होनायजों जोङो माब्लाबाबो साक्सेस जाखायाखै मोनसेबो खामानिया जोंना जाफुंखाखै होननानै बिथाङा बुंदों बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ दहरना होस्लायस्लाय जायफ्राना ड्राग्स फानो बेबायदि निसा बुस्थु फानो बै निसा बुस्थु फानग्रा ना जायफ्रा अरिजिन जाबोयो जायनिफ्राय मालखौ मोनो बिथांमोनखौ डाइरेक्टलि जोङो एटाक खालामहैनांगौ बिथांमोननिफ्रायसो जोङो माने खामानिखौ बन्द खालामनो हायो बिथांमोनखौसो जों हमनांगौ बेबायदि सिस्टेमाव बुंनाय जादों आरोखि ना दा बेनाबो लिमिट दंमोन बुंनायनि लिमिट दंमोन जे एसे फान्थाय बुंनामोन मानो होनना बुङोब्ला फरायसा जोंनि ABSUआ मोनसे गिदिरथार मोनसे आफाद जाय आफादा गैयाब्ला जोंनि बर' हारिया थांनानै थानायनि खुनु असम्भब नङा दा बेखायनो बेफोरखौबो साननांगौ जानानै फैयो आरोना मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनाव सेन्स अफ प्राइड थायो माने जोंनावहाय गोग्गानाय थायो माबोरै गोग्गानाय थायो जोङो माबा मोनसे इउनिक खामानि मावोबा माबा मोनसे आलादा खामानि मावोबा गोग्गानाय फैयो माने गुबुन मानसिफोरनिफ्राय जोंखौ माने गावखौ गाव माबा मोनसे खामानि मावनानै गोग्गानाय लाबोनो थाखाय बिराद सानो दा बेनिखायनो जोङो सेन्स अफ प्राइड जिनिसखौ जोङो लाबोनो नाङा बाट सेन्स अफ प्राइडआबो इम्परटेन्ट जेब्ला नोंथाङा माबा मोनसे गिदिर खामानि मावनो हागोन गावखौनो गाव प्राउड फिल खालामनो हागोन सेन्स अफ प्राइड लाबोनो हागोन बाट बेवहाय जोङो बे सिस्टेमाव ना आफादनि गेजेराव बेबायदि मिथिं दावथिं खुङोबा माने साननाय हयै जोङो मावनांगौ जायो बेनिखायनो जानला मेनला नङा जों सेन्स अफ प्राइडखौ जोङो बाहायनो रोंनांगोन आरो दा एनिथिं एमजे बिथांनियाबो गोरोन्थि जादों जानो हागौ कि सेन्स अफ प्राइड बिथाङा माने गावनो गाव माने माबा मोनसे सेन्स फैदों ना प्राइड फैदों ना दा बेयो मोनसे थांबाय जोङो मोनसे जाहैबाय जोङो रेसपेक्ट गावजों गाव गोबांथार जोङो रेसपेक्ट होनांगौ जोङो नुनो मोनदों कि ससियेल मिडियायावहाय गोबांथार बाथ्रा नाङा फाङा बाथ्राफोर बुंदों ना सोरबा बिराद नाङा फाङा माने जायखौहाय बुंथाव जाया बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनाय दं बेनिखायनो जोङो रेसपेक्ट जेसेबांखि सुथुर जाया मानो जोङो ना मोनसे पार्टि ना पलिटिक्स पार्टियाव गोबांथार जोंनाव बेबायदि थायो माने सुथुर थायो बाट जोङो जेसेबांखि सुथुर थाया माने बेखौ जोङो हिडेन माने सिक्रेसि बाथ्राफोरखौ जोङो सिङाव लानांगौ बेनिफ्राय जोङो मा गावजों गाव रेसपेक्ट होनानै जोङो बाथ्राफोरखौ बुंनांगौ बाथ्रा दान्थेलायोबाबो जोङो रेसपेक्टनि गेजेरजों जोङो बाथ्रा दान्थेलायनांगौ हानांगौ आरोना दा जानो हागौ एनिथिं एमजे बिथाङा गोरोन्थि मावबाय बिथाङा सरिबो बिबाय बाट सरि बिनायनि सिगां बिथाङा सानस्लाबनो हायाखैसै जानो हागौ बाट बियो उनावहाय सरि बिबाय इट्स अके बाट जोङो दा प्रब्लेम सल्भिंनि गेजेरजोंसो खामानिखौ मावनांसिगोन आरोना जुदि रावखौबो जोङो सरिखौनो होनो हायाबा ना रावखौबो गोरोन्थिखौ निमाहा होनो हायाबा बेयाव सलुसन फैया माने बेनिखायनो जोङो प्रब्लेम सल्भिं बेखौ जोङो बुजिनांगोन प्रब्लेम सल्भिं नङाब्ला जोङो समाजखौ माब्लाबाबो गोजौ फारसे लांनो हाया अके आङो लास्ट बुंनोसै बे आंनि बुंनाया जाहैबाय एनिथिं एमजे बिथांनिसिम डाइरेक्टलि जागोन मानो होनना बुङोब्ला आङो रावखौबो जे माबा मोनसे गोरोन्थि मावबाबो आङो डाइरेक्ट बेबायदि बुंनाय नङा बाट आङो बे माबा मोनसे ना जों माबोरैहाय गावखौनो गाव एवारनेस खालामना लानो हायो गावखौनो गाव माने माबोरैहाय जोङो सिगांग्रो थाग थियारि खालामना लाग्रोनो हायो ना माबा मोनसे मावोब्ला माबोरै जोङो थाग थियारि खालामना लाग्रोनो हायो बेखौ नोंथांमोना बुजिनांगोन जोङो नटिस खालामनो रोंनांगोन बियो मा खामानि ना फार्स्ट अफ अल बियो मा खामानि बियो मा मावनो थांगासिनो दं फिउचारा बेबायदि मावबा मा जागोन बियो रिजाल्ट दंना गैया बेखौ नोंथांमोना एसे सानग्रोनांगोन बेनिफ्राय आङो लास्ट मोनसे फर्मुला हरनो सानदों बे जाबाय 3C बे फर्मुलाखौ बयबो गोसोआव लानांगोन ना एनिथिं एमजे बिथांनिया बेवहाय 3Cआवहाय लेग जालांदों माने बेवहाय बिथाङा बाहायनो रोङाखै बेखौ बिथाङा मिन्थियाखै 3C माने catch it माने जोङो हमनो हानांगोन ना बिथाङा हमनो हाबाय बियो हमनो हादों बिथाङा बियो मा होनना बुंगोन ABSUनि मोनसे कनफारेन्स बेयाव एवारनेस प्रग्राम लादों जे निसा बुस्थुखौ जोङो होखारनो थाखाय बेबायदि एवारनेस लादों बिथाङा बेखौ हमनो हादों बाट बेखौ check it मोनसेया जाहैबाय check it बिथाङा चेक खालामाखै जे बेखौ बेबायदि एवारनेस लायोब्ला मा जागोन ना मा रिजाल्ट दंना गैया ना बेबायदि बिथाङा बेखौ check it खालामाखै बाट ना बेखौ आङो बुङोबा ना बेबायदि आङो भिडिअ बानायोबा माबायदि जागोन बिनि रिजाल्टआ माबायदि जागोन बिथाङा बेखौ चेक खालामाखै ना दा जोङो बिथाङा बे फर्मुलानि गेजेराव check it बेवहाय बिथाङा थालांदों बाट sense it दिनैहाय मा सेन्स जाबोखो बिथाङा बे बुंनाय लोगो लोगो दिनै मा रिजाल्ट जाबोखो
बिथांनि सायाव दिनै गोबांथार पुलिस केसबो होदों जानो हागौ आबसुनि माखासे मानसिफ्रा थांनानै ओरैबायदि एनिथिं एमजे बिथांनि भिडिअ'आवहाय लास्ट भिडिअ मोनसे भिडिअ'आवहाय आङो एसे नुनो मोन्दोंमोन कि सासे असिया बिथांखौ कल खालामदोंमोन ओमफ्राय बिदि माखासे बाथ्राफोर रायलायदों होननानैहाय बिथाङा बुंदों आरो बेनिखायनो जोङो जेब्लायबो 3Cखौ बाहायनांगौ catch it, seg it and sense it जोङो बेखौहाय बाहायोब्ला जाहाथे जोङो इन फिउचार माब्लाबाबो गोरोन्थि खामानिफ्राव गोग्लैहैनाय नङा दा आङो एसेबां बाथ्रा बुंनांगौ गैला बुङोबा सोरबा गाज्रि मोनगोन ना डाइरेक्टलि बुंनांगौबाथ' गोबां बाथ्रा दंमोन खिन्थु आङो बेफोरखौ सानना हसिया बुङोबा गोरोन्थि जानो हागौ बेनिखायनो आङो बुंला ना गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय जोङो साननाङा माबा मोनसे समाजनि थाखाय समाजाव माबा मोनसे मोजां खामानि मोजां रिजाल्ट गोनां ना फ्रुटफुल जानाय बाथ्राफोरखौ जोङो बुंनांगौ फ्रुटफुल गोनां भिडिअ'फोरखौ जोङो लाबोनांगौ नाङा फाङा जोङो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानबाय थादोंमोन बाट आङो बुंला आङो बेखिनि बाथ्राखौनो बे भिडिअ'आव लाबोनाय जाबाय अके बनां थेंक इउ बाय बाय एन्ड